गिबियावनो आंनि नैबे एनपि ब्लग चेनेलाव गासिबो फरायनाय जाबाय। स' दिनै माने जास्ट ओरैनो थास्लायस्लाय माने आं माने बगामाथियाव बेरायनो थांदों आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ नायनानै माबायदि मोनदों आरो लोगोसे कमेन्टआव फोरमायबानो जाबाय।
बार नांदों रोसो ओरै आरोना दैया जोबोद गाज्रिलै दिनै बरा नांदों दिनै फैनानै दा आरोना फिलिंसा दैया स्राय स्राय आरो नै ओइ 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 नों मा नोङो र' तो गाइस माने बिराद मोजां मोनदों थान्दा थान्दा बारहावा ini दैया sebenarnya harus dengar nah दैया जोबोद गाज्रि आरोना बे बगामाथि पाहाड़निफ्राय फैनानै स' नैबे जाबाय बाथौ मन्दिरनि गेट आरोना स' एसे नायना फैनि बाथौखौ माबायदि बगामाथियाव आरोना जोबोद मोजां बर'नि धोरोम बाथौ जोबोद मोजां खालामदों आरोना जोंनि बे बगामाथि हालामाव जोबोद मोजां बाथौ स' नोंथांमोनाबो नायनो गोसोबा बेरायफैनो हागोन आरामसे जोबोद मोजां आरोना थान्दा थान्दा सब टाइल्स बहायजोबनाय ओरैनो जोबोद मोजां आरो
ओमफ्राय बिदिनो जास्ट ओरैनो फिलिंस लाबाय आरोना ओरैनो थास्लायस्लाय मा खालामबाय थानो न'आव फैबाय स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव फोरमायहरदो स' बिदिबा दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय